पुलाव हामबाय जत प्रेस मीडिया ते प्रिंट मीडिया रो फाइमानजक फाइनारनो दिनै जों UR50 सेंट्रल टीम नि पक्ष हते प्रेस मीट खाना थांतंगो तामनिके खना 23 तारिख 23 आगस्ट शनिबार खनासिनि स्टेट हुड दे पालायमानि साल हायकाबा I50 बे रिंजाक मास गैदरिंग आगरतलाओ तो प्रेस मीरो फाइमानजक फाइका सिनि UR50 नि प्रेसिडेंट सिनि मानगोनां सार विकास देब्रमा फाइमानजक फाइजाक सिनि UR50 सेंट्रल नि GS सिनि दामान्य सिंह जमतिया फाइमानजक फाइजाक वाइस प्रेसिडेंट सिनि दा बिपुल फाइमानजक फाइजाक सिनि एडवाइजरी कमिटी नि वाइस प्रेसिडेंट सिनि दा मलिन फाइमानजक फाइजाक सिनि असिस्टेंट सेक्रेटारी सिनि दा प्रदीप फाइमानजक फाइजाक सिनि ऑफिस कम ट्रेजरी सिनि दा रबि ताइ जतो सिनि सेंट्रल कमिटी नि सिनि आदं संग फाइमानजक फाइनाय रंनो जों दिनैनि प्रेस मीट खायनायनि आं जरनाय ब्रिफिं खायना बागै सिनि दामान्य सिंह सिनि UR50 नि सेक्रेटारि दिनै 22 तारिख आगस्ट 2025 जों दिनै प्रेस नि बिसिंतै सारा त्रिपुरानि लोकरकनो अमन साखलायनि थां दङ खोना जों 23 आगस्ट प्रत्येक बोसोर जों I50 2009 नि सिमि चें फैमेनि ओ 23 आगस्ट न प्रत्येक बोसोर जों विभिन्न भाबे पालायो बाक्साबा वाइसबा आगरतला वाइसबा खमलंग वाइसबा दिल्ली माहायके जों प्रत्येक बोसोर पालायजाक फायो के सेम अमहायनो खनानि दिन बाहायनो 23 आगस्ट सफायजाक अमन बागै जों निरक मीडिया रक बिसिंति सारा त्रिपुरानि सिनि त्रिपुरा सा हायकेबा त्रिपुरा लेन न हांजाकनाय एडिसियल कानो सेपारेट स्टेट न हामजाक तंगनाय रक न कबक नि मचुगु जे खनानि दिनो जत्तनो जों आगरतलाव फाइबै जे I50 बिसिंति जे ताकलाय 23 आगस्ट सेपारेट स्टेट डिमांड डे हायकेबा त्रिपुरा लेन डिमांड डे स्टेट हुड नि बांगै कायसा प्रत्येक बोसोर पालायजाकमोन हायनो खोना बहायनो पालायजाकनाय अमन बागै सारा त्रिपुरानि बररकनो जों फायनो बागै खोनानि जे दिनो हम ददम ख्लायबै खाटुं खाजाबाय सिनि खरांनो दै कुसुगो का सारावै सारा त्रिपुरानि बररकनो फायनो बागै जों कबकनाय दै बर फायनिके बाक्सा बाक्सा सारा त्रिपुरानि बररक चिनि I50 विशेषके चिनि I50 नि जागा जागानि फायनै रक अमरकनो जों चिनि रोड मैप रकनो किसा साखलायनि दिगि थांनाय जों आरो जागाव जरा yang साइड नि चिं फायनाय yang साउथ हायकेबा yang उदयपुर अमहायके जे yang साब्रुम जुलाइबेरि yang दिगिनि जे फायनाय रकनो गारि बाथाकनाय इनके अमकान्त मादो बरनि गारि बाथाकनाय अरनि चिमि चिनि जागाव थांनाय स्पट थांनाय बनपरे yang वेस्ट बोलते yang खुवाई सिमना yang साइड दिगि दै फायनाय रकनके राजानगर बरनि गारि तंजनाय तेबो चिनि yang ताबक yang तेलामरा साइड दै फायनाय रक ता ओमपी हुंदी अमहायरके तेलामरा हुंदी अमहायरके जतो yang दै फायनाय रकनके चिनि आगिनि जेल कसामो जेल खानाता और कसाम और नि मादो नाय गारि जे तंजन ट्राफिक अमराव जों सालायनो स्पट काय तीनटा जागा जों आपातत ताबक सनाजाक दंगो अमन बागै जाते समस्या लामाराव अंगिया जात अमहायके नायकानि खायबै जारा डिविजननि लीडर अंगै तंनाय रक डिविजननि लीड खाय तंनाय रक हायके चिनि लीडर रक बरकनो कबकनाय जाते नायकले गाहाम करनके थुमै रगै जतन बाक साका तय फैबै मंगसा देरा मंकरेके फाइसो कोयनि कबकनाय तेसिनि खना 23 आगस्ट जागा थाय कायसे जों खना खायजागनान थांमानि ओ जागांके आस्था बल गान्डारनि र बरजों स्कुल दंगो बरजों स्कुलनि ठीक बन मुखा और जागानो आस्था बलनि हासालिया आस्था बल बा गान्डारनो और जागानो जों कायसा लामावके जों खायजागनाय मन बागै दाक्ति जों आइलांकेनो रेडिं गै जत फोन खायलेबै तिनि न खायलेबै जों जत फाइन बांगै कबकनाय जों और जागाव टारगेट कायके जोंनि 11:30
11:30 angke jeng or jagao jotta Agartala phai sokoi be bang kobok nai omni bagai daiti je tini ni chimi kaham ke kok salai janja division of gari rok bai thik khaile kaham ke naike ni khaibe borok thunglai toi phen bangoi kobok angke taklai ni main ke taklai ni 23 August thangnai sema ro angke jeng Delhi bo khaibo jontor montor thangoi Delhi mo Tibraland demand deno jeng palaibo taklai angke jeng 2016 ni pore jeng Agartala o taklai ni khai ni thang tongo prai 8 থেকে 9 বছর পরে जों Agartala khai ni thang tongo taklai Agartala khaimani karon nongkha chini kaisa प्रत्येक बছर जों tekisa difference ke khaibo taklai ni main nahor mongke chini through governor deputation bisinti chini Tibraland governor bisinti chini prime minister home minister no memorandum rojaknai amon bagai taklai ni kisa juda amon bagai jate joton karje atike phain bangoi kobok mo joton thani rohor jabo bai